जोबोद दिनै नानिखौ जोबोद गोसोखांदोंलै आं। सिमां मोगथां साया माया नुनानै गाबबाय थाफ्लांदों आं बोरैबा हरावनो। आरो मोनायाव नानिखौ सिमां नुनानै हरसे उन्दुनो हायाखै आं। लोमजादों आंहा, दाबो सिखारनो हायाखै। हेल' लोगोफोर, गुड मर्निं। नोंथांमोनखौ दिनै दासो गुड मर्निं होनो मोनबाय दै। मानो होनोब्ला आं दासिमबो सिखाराखै, लोमजादोंलै। दाखालि अखा हानायाव बिराद बानलु खादोंमोन ना दाखालि, अखा सिजानानै थारुन फुनाय ओमफ्राय बानलु खानाय, दा एसे लोमजादों आरो बिराद खर' सादों, गगाबो मोनदों। दा जिखुनु बिदिनो जाहैबाय, लोमजादों आरोना। लोमजानानै दासिमबो सिखाराखै आं। दा टाइमा खयथा जाखो? टाइम नायनि र'। टाइमाबो जोंना 10थायानो जालायबाय नै, दासिमबो सिखाराखै आं। मालायफ्रा ओंखाम जाखांलायबाय, खर' सानानैनो सिखारनो हायाखै दाबो। दा जिखुनु नोंथांमोनहा खबरा बोरै दं, माबोरै दं? आरो जाय जाय बिथांमोना बानलु नांगौ होननानै बुंदोंमोन, फैनानै लांफैनो हागोन आरो ना। लांफैयोब्ला कन्टेक्ट खालाम आंनाव। जोंनियाव 50 थाखाल' दामा, बिराद खम। खर' सादोंलै नोगोदनो, मेगनफ्रा गोजा गोजानो। लोगोफोर, दिनै नानिखौ जोबोद गोसोखांदोंलै आं। माने सिमां नुबाय थादों मामिखौ, जोंनि नानिखौ एकदम सिमां नुबाय थादों आरो सिमां मोगथां बोरैबा साया माया नुबाय थानाय मोनदों। आंहाबो देहाया मोजां नङा नालाय, लोमजादों। दाखालि अखा सिजानानै बानलु खानायानो लोमजानानै दङ आरो आङो दासो सिखारखादों नै, बिराद माबाजों दासो सिखारनो हादों आरो बिराद गोसोखांदों। मानोबा जेब्ला गावनि आंगोआ गोमालाङो, अब्ला जोंनियाव गोबां दुखु दाहा थायो, नङा होमबा? जोंहा बिराद दुखु सहायनांगौ जायो। बिदिनो आंबो दुखु सहायनांबाय आरो जों उन्दै समनिफ्रायनो जोङो दुखु खस्थ'जों देरबोनाय आरो जोङो दा गावनि आंगो फिसाखौबो जोङो खोमानानै लानांबाय। बेनि सायावनो बिराद दुखु दङ आरो आंहा। बिदिनो माथो होनबावनो। सिमाङाव मानोबा नानिया जोंना गाबफैबाय थादों आरो आंजों एकदम सिमाङाव साथा माथा मोगथाङाव नुनाय बायदि मोनदों आं। बिनिनो हरावबो आङो उन्दुनो हायाखै हरसे आरो दा एकदम गोसोखांगासिनो आं, गोसोखांबाय थादों। मोनायावबो हरसे मानि उन्दुनो हाया। ओरैबायदि अनोमोनलै आं गावनि आंगो, बे आंनि गासै जिउनिफ्रायबो आं आंनि फिसाजोखौ साबसिन अनोमोन। बियो आंनि सासेल' फिसामोन नालाय, बेनो आंनि फार्स्ट फिसामोन, बेनिखायनो आं बेखौ जोबोद अनोमोन। आरो एखमबा फंसे राव गोरा बुंफ्लांबा आङो सानोमोन, आं मानो रायो, मानो मा खालामफ्लाङा, बिदि सानोमोन आरो आं गोबां अनोमोन आरो। नाथाय गोबां अनसेयावबो बेबायदि जालाङोबा जोंनि गोसो गोरबोआव सुख' हायै दुखु थायो, नङा होमबा? बिदिनो आंनि गोसो गोरबोआव दिनै सुख' हायै दाहा थालांबाय आरो मा रावजों मा बुंबावगोन, जोङो बहा नुनो मोनबावगोन, बेखौ सानो आरो दा गोसोखाङो आरो हाजासे गोसोखाङो। जोंजों लोगोसे थाफानानै गेलेनाय समाव गाबनाय समाव मिनिनाय, बेफोरखौ गोसोखाङोब्ला गोबां दुखु मोनो। आरो सासे बिमा बा बिफा जानानै गावनि फिसा, आंगो फिसा गोमानायाव जोंहा हाजासे दुखु थायो। आरो बिमा बिफा जानांगौआ गोरलै नङा, बिमा बिफा जानो साननायाबो गोरलै नङा, आरो जानायाबो गोरलै नङा, आरो जानो साननायाबो गोरलै नङा। बिमा बिफा जाबाय जेब्ला एखमबा दुखु, एखमबा सुखु, बेफोरखौ सहायनानै थानांगौ जायो। नाथाय बेफोरबायदि नैबेफोरबायदि जोंनि बे फिसा गोमानायनि दुखुआव आंबो सासे मोनसे सहायनो हायै जाना फैदों आरो दिनै नि सिमां मोगथाङाव फैबाय थानायखौ गोबां दुखु मोनदों। नाथाय मा फोरमायनो सानदों जों बेखौ मिथिया। बेयो जाहैबाय सासे उन्दै गथ', बेहा फोरमायनो हानायबो गोहो गैया। बिनि इसाराफोरखौ जों बुजि मोनाखै आरो मा फोरमायनो सानदों। नाथाय बियो सिमाङाव गाबफैबाय थायो आरो आंजों नुजाफैबाय थायो सिमाङाव। बिदिनो आंबो थानो हाया, आंबो बिदिनो गाबफानांगौ जायो। माथो खालामबावनो। गोबां दुखु मोनोलै, हरसे माने आं उन्दुवाखैना, मेगनाबो एकदम बोरैबा मोनलायखादों आरो। जिखुनु जाया जोङो खुसियाव थानो नाजागोन आरो खुसिखौनो मोननो हास्थायबाय थागोन अरायबो, जाहाथे इसोरा जोंनिसिम गोजोन अनलायनाय आरो सुखुखौ होफिनो। बेनो आंनि इसोरनिसिम खावलायनाय आरो जाहाथे आंनि फिसाखौबो बियो गोजोनै दोनहैयो, बिदि सोगाबबाय थाया। मानो होनोबा गोबां खस्थ' मोनलांबाय बेयावबो, आरो जाहाथे इसोरा गावजों लाफाहैयो, मोजाङै मोजां दोनहैफिनबाय थायो, दोनहैफिनो आरो आंनि फिसाखौ। इसोरनिसिम आंनि बिसिमल' खावलायो। जानाय अखा हानानै गोबां गुलाय गुजाय आरो जोंनि न'खराव। आंबो दासो सिखारखादों, नै बिसिनाफ्राबो बिराद गुलाय गुजायखा। ओमफ्राय जोंना दा नै हिनजावा थोरसि सुगासिनो दङ। ओमफ्राय लोंनो थाखाय दैखौ बे अखा हादैखौ आजावना दोनदों आरोना। दाथ' बे दै बोहैबाय थानाय दैयाबो लोंजाला नालाय, दा नैबे बाल्थिंनि दैखौ लोंगोन आरो जोङो। जोंनि आइमोना हरै दङ, बेनो आरो। दा लोंग्रा दैया माखासे बेयावबो दंखायो नैबे बाल्थिङाव। ओमफ्राय नै बेजों गोबां अखा सारसनदों आरो मोनायाव, नै बेजों गोबां अखा सारसनदों। बेनि दारैबो जों उन्दुनो मोनाखै, दाबो साथासो होथेलायनानै दङ। आरो जोंहा मबाइल गंसेया नै टावारनि थाखाय बाव दोनगासिनो दं। टावारा जोंना बिदिसो दोननांगौ, नङाबा टावार मोना, सोरबाफोर फन हरबाबो मोना आरो। बे जोंनि मबाइल टावारनि बाहाय नाङो टावारा, बेयावल' दोनो आरो। दा बियो थोरसि सुगासिनो दं बेयावनो। हनै लोगोफोर, हादानाव संसार जानायाबो गोरलै नङा आरोना, बिराद खस्थ' सहायनांगौ हादानाव, बिराद खस्थ'नि खामानिसो आरो। दा अबसे खस्थ'फोरखौ सौसिलांनांसिगोन आरोना, उफाय गैला। खस्थ'फोरखौ सौसिलांनानैबाबो संसार जानांगौ, नङा होमबा? गासिबो गालाय गुजाय नुवाखै, बे जिफोरखौनो दोननो जायगा गैया, नै बेयाव दोननांगौ। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ, गोदान भिडिअआव लोगो मोनफिनगोन नोंथांमोन गासैखौबो। आरो नोंथांमोना सोरबाफोर सोंहरगासिनो दङ, गोबां मानसिया सोंहरदों आरो जोंखौ बेंगालराव माला थांगोन होननानै। जोङो बेंगालराव थांगोन, आं बयखौबो बुंहरगासिनो कमेन्टनि गेजेरजों आं रिप्लाय हरनायजों। जोंना इउटुबनिफ्राय गुगोल एक्सेन्सआ सफैसिगोन, बे सफैबानो जों थांगोन आरो। बेखौ मोनाबा जों थांथ'नो हानाय नङा, बेखौ मोनबासो जों थांगोन, गुगोल एक्सेन्स मोनबासो। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।